फिसौ नोमफाया बुंलांखादोंना लाबोगोन होननानै लाबोगोन बियो मैयाबो बुंदों लाबोगोन होननानै दिनैबा लाबोगोन ना लाबोआथाय लाबोआबा गाबखागोन ओइ बदतमिस गथ' लाबोगोन होनबायना नोमफाया लाबोगोनखौनो बिदि लामायाव नाहरबाय थासिगोनहाय नोङो गोदनायानो रुवायलाय लांसिगोन नोंना दहरनिफ्रायनो नाहरगासिनो फैदो ओंखाम जानोसै आफा फैबासो ओंखाम जागोन आं गस्ला गोदान मोनबासो दिनै ओंखाम जागोन नङाबा जायाबो आं बे गथ'आ गस्ला गोदानखौल' बुंबाय थाबाय बिफानि आखायावबा फैसा दङना गैया दालास जासिनो बे गथ'जों ओइ आफा माबार फैदो आंनो गस्ला गोदान लाबोदो आयो बाला बमरानाव फैसायानो गैया माजों गस्ला लाबोनो बेलाय गस्ला लाबोगोन होननानैथ' थांदोंमोन मानसिया आफा फैबाय आफायानो नङा मालायसो माला फैगोन दे आफाया आंनो गस्ला गोदानखौ माला लाबोगोन ओइ थाम्फैयाय फै ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै बिदि लामायाव नेबाय थाजाया हर जाबाय फै आफाया दाबो फैया फैगोन दे मालाबा मोना जानानै फैखायोना आं दा उन्दुलांबा आंखौ फोदादो आं आफा लाबोनाय गस्ला गोदानखौ नायगोन जागोन दे थाम्फै फिसा बाफ्रे गस्लाया मोजांथार माथो आइ थाम्फै देलायनो समायसो गारगोन गस्लाया बेबा बेसे लागोनथाय माबा नांगौमोन नैबे गस्लाया बेसेबां दाम गांनैजों 1230 थाखा डिसकाउन्ट होनानै 1000आवनो मोनगोन बेखिनि फैसायानो गैया माथो आंनावलाय 1000 गोजोन आच्छा बेनिख्रुइ दाम खमनि गस्ला दङना गैया बे गस्लायानो बयनिख्रुइबो दाम खमसिन जागोन दे आं दसे थानानै लांफैगोन फैसा गैयाबा मानो लांनो फैयो ओरैनो टाइम बरबाद खालामफैयो मालाय थाखा गोनां मानसिफोरा फिसाफोरनो फिसौफोरनो हिनजावनो बिमानो बायदिसिना हैनो हाबाय आंहालाय मा लानानै हैबावगोन दालाय मैगं थाइगंनि दामफोरखौबो सोंजाला माथो ओइ दखानि मैगंनि दामफोरा बेसेबां आलुआ सेरसेयाव 50 थाखा बे कबिफोरालाय कबिया सेरसेयाव 80 थाखा आरो बिलाथियालाय बेबो 80 थाखा बानलुआ 80 थाखा फुवा बाप्रे मा एसे दाम गोसालै एसेसो खमफोराव जाया नामा गैया जों गावबो दाम होनानैसो लानानै फैयो 10 थाखाबो खम खालामनो हाया आच्छा दे होमबालाय 10 थाखानि मोनगोन ना मोना गासैखौबो मिलायनानै 10 थाखानि हरदो दे 10 थाखायावलाय मा मोननांगौ जाखो जि मोनो एसे दरसेबाबो बिदिथ' हरनो हायामोन भाइ मिलायनानै हरदो दे होमबालाय 100 थाखानि हरदो दे मिलायनानै आलुखौ एसे बिलाहिखौ एसे बानलुखौ एसे जागोन दे मा एसे दाम बारायजोबखो न'खर संसारा माथो थाव संख्रि बानलुजोंबाबो सोलिनो हाला जुगानो माथो अरसो जाजोब्बाय मैगं थाइगंनि खाथियावबो दामफोरखौनो सोंनो हाला मैगंखौथ' मोनबोबाय र' जेने थेने 100 थाखानि आं बिसि फिसानोसो मा हैगोन आखायाव 200 थाखाल'सो दङ बे 200 थाखाखौ आङो थाम्फै फिसानो फुजा जानो होनो होननानै सानदोंमोन बे 200 थाखायावलाय आंलाय मा मोनगोन गेजेर थाखोनि मानसि जानानै बिथिंबो जाया जाबाय दुखियाथार जाबाबो जेबो नङामोन फैसा गैया होननानै गोबाय गिजिजोंनो बेरायहैनो हागौमोन माहाजोन जाबाथ' खोथायानो गैलामोन दा गेजेर थाखोनि मानसि जानानै बिथिंबो जालासो जाबाय र' सोरनाबाफोर फैसा दार मोनगोन खोमा एसे बिनायनि हेलौ अमा राजा नोंनाव फैसा मोनथ'गोन नामालै गैयालै बमब्र बे बाराव आंनो मा जागोन मा थागोन जानानै दङलै गैथ'थारा थाबा हरथारगौमोन दे गैयाबालाय मोनफिननाय नङा होननानैलाय बहाथो थाबा मालाय होनो जों गैयैफोरनो रावबो फैसा होनोनो नागिरा मोनफिननाय नङा साननानै बोरमायाबो थिग मथे मानो मोनासै आं मा जाबावगोन मा मोखां लानानै आं न'आव नुजाहैगोन आंनि बिसि फिसाफ्रा खम नेगासिनो बियो थाम्फै फिसानोबो आं फुङावनो गस्ला लाबोगोन होननानै बुंना फैदों दा होनो हायाबा मा जानांगौ जाखो आफा नों माला फैगोन आंनो माला गस्ला गोदान लाबोगोन आफाया मोजां गस्ला लाबोखासिगोन बियो बेनिखायनो गोबाव जादों बेसेरा थाम्फै फिसाया नेगासिनो दङ माथो आं मा मोखाङै नुजाहैबावनो
आं हानाय नङा आं हानाय नङा आं हानाय नङा हाय लोगोफोर दिनैनि एपिसोडआ फुजानि गस्ला बायनायनि स्पेशल एपिसोडसोमोन दै बे एपिसोडआव जों जेबो नाम्बार होला लोगोसे बे स्ट'रिखौ बैफोरबायदि बिफाफोरनो डेडिकेट खालामनाय जाबाय बैफोरबायदि फिसाला फिसाजोफोरनो डेडिकेट खालामनाय जाबाय जायफोरा एसेबां नाजासेयावबो एसेबां जुजिसेयावबो न'खराव जेबो होफैथ'नो हायाखै बिथांमोननिसिम बे एपिसोडखौ डेडिकेट खालामनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना बे एपिसोडखौ नायनानै दुखु मोना आरो नोंथांमोना गोसोखौ डाउन खालामनाङा मानो होनोब्ला फैसा थाखाया जोंनाव थाबाय थाया दिनै फैगोन गाबोन जोबगोन दिनै गैया गाबोन मोनगोन नोंथांमोना जुदि न'खराव गस्लाफोर होनो हायाखैबा नोंथांमोना अननानै बै रावै मोजां रावै बुंबानो जाबाय मानो होनोबा अननायाबो मोनसे बिराद गिदिर सम्पद जाय सम्पदखौ बुङोना बायनानै मोना होननानै जोङो नंगौ जोंनो फैसाबो नांगौ नाथाय फैसाजों लोगोसे जोंहा अननायबो थानांगौ बेनिखायनो जायफोरा गावनि आंगोनो जेबो होनो हायाखै बिथांमोना जेबो गाज्रि मोननाङा जेबो दुखु मोननाङा जाहाथे न'खराव बयबो मोजां मिनि खुसि थायो आरो मोनसे खोथा बेफोरबायदि जाथायखौ आं गोदो उन्दैनिफ्रायनो मोनबोनाय माखासे जाथाया दिनैनि जाथाया आंजोंनो सेम उन्दैयाव जोंबो दुर्गा फुजानि गस्ला माबा बिबि बैसागुनि मागोनि गस्ला बेफोरबायदि मोनबोफेराखै मानो होनोब्ला जोंबो बिराद गोरिब थाखोखौ नुबोनाय गोरिब थाखोनिफ्रायनो देरबोबोनाय दासिमबो गोरिब थाखोआवनो दङ अब्लाबो नाजागासिनो दङ जुजिगासिनो दङ बेनिखायनो बे एपिसोडखौ बैफोरबायदि मानसिनिसो डेडिकेट खालामनाय जाबाय जायफोरा दिनैनि दिनावबो दुखु जानानै दङ आरो जायफोरा बेफोरखौ बुजिया नोंथांमोना अननानै जेबो गाज्रि कमेन्ट खालामनाङा मानो होनोब्ला गासैनिबो लाइफस्टाइल गासैनिबो साननाय हनाय गासैनिबो जानाय लोंनाय थानाय थासारिया एखे जाजोबा थ' लोगोफोर दिनैनि बे एपिसोडखौ दोनथ'नायसै बे एपिसोडआ गुबुन सिरिजजों जेबो लोब्बा गैया दे माने नाम्बार होआ जिहेतु जोंना 809 जानांगौमोन ना 809 900 एपिसोडआ फैगासिनो दङ लोगोफोर दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन फिन नेक्स्ट एपिसोडआव अके बाय लोगोफोर